खुलुमबाय लोगोफोर आं दिनै गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया आंनि चेनेलावहाय थ' आं दिनै भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय बयबो मिथिखागौ मैयानि दिनावहाय जे रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं दङमोन थ' बेयाव जोङो सानदोंमोन बर' रायजो राजाफ्राबो सानदोंमोन जे बिथांनि जि खबरा मोजां रिजाल्ट फैगोन थ' मैयानि दिनाव बिटिआर गोजोन सुक्ति जासेयावबो बिटिआर गोजोन सुक्ति जानायनि उनावबो दिनै बिथांखौ जोबथेसालियाव सोफिननायखौ जों नुनो मोनबाय जिउ जोबजासिम साजा होबाय दिनै मानि हरजन्त्र आसाम सोरखारनि नामा दिनै जोंनि जि रन्जन दैमारि सारखौहाय जेब्ला एकल जायाखैमोन सुक्ति जायाखैमोन बिनि गेजेरावहाय सुक्ति जायै सिगाङावबोथ' बिथांमोना जेलावनो दोनबाय थानो हायोमोन ना मानो हगारनाय बिथांमोना गेजेराव हगारफ्लाबाय हमफिनलाय बेबायदिनो 13आव हगारबाय फार्स्ट टाइम बिनिफ्राय आरो हमफिनलायबाय बोसोरसे दोननानै बेबायदिनो एरेस्ट खालामफिनबाय बेबायदिनो खालामबोबाय थादों दिनैथ' बै समाव जोंहा सुक्ति जायाखैमोन नालाय बे समाव ओरैनोसो हगारफ्लाबाय थादोंमोन नामा गोसो खुसि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनिबो आरो एक्स एनडिएफबिनिबो गासैनिबो बे सोंथि ओरैनोसो हगारफ्लाबाय थादोंमोन नामा थ' दिनैनि सानाव बिटिआर सुक्ति जाखांनानै दिनै रन्जन दैमारिखौ जेलाव दङब्लाबो हारसिं साननानै ना बर' जाथिनि लोरबांथिखौ नुनानै बिथांखौ नारसिननानै जोबथेसालियाव दोननो नागिरदों आं बेखौ सोंनो सानो थ' मोनसे बाथ्रा बुंनो सानो आङो जे बिटिआर सुक्तियावहाय गोबां जोंनि साननो हानाय गोरों आरो मोजां मानसि दिनै मोजां लिडारफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन थ' बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै जोङो खौसेथि जानानै सुक्तिया जिखियानो जाया मानो बयबो बर' जाथिया बा बर' हारिया सानदोंमोन जे मोनसे गोग्गोम खुन्था जागोन आरो इयुन जोलैनि बर' हारिनि समाज दानायाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव फरायनाय लिरनाय बर' हारिनि हा हु गासै जौगाथाया मोजां जागोन होननानै जों सानदोंमोन नाथाय बर'नि माखासे लिडारफोरनि साननाय हनाय दिनै बै समाव मोजां नङैखायनो दिनै गुलाय गुजाय जानानै आरो बिटिआर सुक्तिया दिनै 2027 जानुवारियावनो सुक्ति जालांखांबाय दिनै बेसेबांबा गोलाव सम बारलांबाय दिनैसिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनि केस जोबनायखौनो होन दिनै जोबथेसालियाव थानायानो होन दिनैसिमबो क्लियार जायासै उदां जानायखौ जों नुनो मोनासै एनडिएफबि सेंग्राफोरनि केस जोबनायखौ जों नुनो मोनासै दुखुनांथाव बाथ्रा दिनैनि बे सानावहाय बर'नि हायावनो दिनै गुबुन हारिनो सुक्ति खालामना होनायखौ जों नुनो मोन्दों गुबुनखौ सिक्रिटि होनायखौ नुनो मोन्दों बिथांमोना थै जिउ बावालाबानो सोरखारनिफ्राय डाइरेक्ट सिक्रिटि होजादों थ' बर' हारिया मोनफ्रोमबो गोहोखौ मोननो थाखाय थै जिउ बावनानै बर' बिमानि मेगनाव मोदै जिनाहारि खालामजानानैसो दिनै जोङो बर'फ्रा नैबे स्टेजसिम सफैदों बर'फोरा दिनै सोरबाया साननो हागौ साख्रि मावनो मोन्दों ओरैनो आं फरायनानै बा आं हारसिंनो मोन्दों नाथाय बर'फ्रा थै जिउ होनानैसो दिनै सोरबा साख्रि मावदों सोरबा गोबां बेबायदिनो गिदिर बिबानाव दिनै साख्रि मावनानै न'खर खुंलांनो हादों सोरनि थाखाय बै समावथ' बर'फोरखौ खाबुखौनो होआमोन थ' बर' रायजो राजाफ्रा दिनै खौसे जानानै दिनै रन्जन दैमारि सारखौ माबोरै बख'नांगौ बेनि साजेसनफोरखौ नोंथांमोनाबो फोरमायनांगौ बर' लिडारफोरनो आरो जोंनि बर'नि लिडारफ्रा बयबो खौसे जानांगौ जेखियानो जाया मानो दिनै रन्जन दैमारिया बोराय देहा जाबाय अबस्थाया बेहा ओरैबायदि दुखुनांथाव नाथाय बिनि गोसोआ मेङा दिनै जाथिनि थाखाय बियो जिउ दानबो होलांगोन जोबथेसालियाव जोबथाबाबो बे थानो हागौ नाथाय समस्त बर' जाथिनि थाखाय दिनै मोनसे जांख्रिखांनाय बर' हारिनि सोलायनायखौ बिथाङा लाबोदों जेला बिथांखौ जों जोबथेसालियाव दुखु दाहा लानानै दिनै जों थाबाय थानायखौ लुबैया
जेन बर' जाथिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव मोजां मोनसे खामानि मावनो खाबु मोननायखौ जों लुगैयो। समस्त बर' रायजो राजाया दिनै लुगैदों बिथांखौ उदां जानायखौ। दिनै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जोबोद गाज्रि। दिनै जायफोरा बिटिआर सुक्तिखौ खौसे सुक्ति खालामबाय, दिनै साइन खालामबाय, दिनै बिथांमोनाबो दिनै सोरखाराव जिरायनानै दिनै सोरबाया चिफ, बेबायदिनो डिपुटि चिफ, EM दिनै जानानै दङ। बे सोरनि थाखाय? बे चिफ EM जानो मोननाय दिनै बेबो रन्जन दैमारिनि समस्त बिहोमा दोङो। नोंथांमोना नङाब्ला मालाबाबो चिफ EM जानो मोननाय नङामोन। रन्जन दैमारिया सोमावसारनानै दिनै नैबे समहालागै फैनानै बिटिआर सुक्ति जाफायामोनब्ला प्रमद गबिन्द फेरेंगा मोना दिनै मा बिटिआरनि चिफ EM जाफैनो मोननाय नङामोन। थ' नोंथांमोननिसिम आं खावलायो जे बर' जाथिनि नोंथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा, बर' जातिखौ गेरेमसा महर होनो नोंथांमोना बाथ्रा बुङोमोन आरो नोंथांमोना बर' जाथिनि मुं लानानैनो लिडार जादों। दिनै समस्त बर' रायजो राजाया नोंथांमोनखौबो बर'नि सासे दैदेनगिरि होननानै नोंथांमोनखौ मान होयो। थ' बर'नि नोंथांमोना साननो हनो मोजां सान्थौ दङब्ला दिनै जिखियानो जाया मानो बर'नि हा हु जौगानायखौ नायनानै जिखि समाव दुखु दाहायानो जाया मानो, जेसेबां सोरजोंबा गावजों गाव नांलाय खमलाय सोंखारिलायनाय बाथ्रायानो फैया मानो, थ' जोंनि हा हु गासै जोंनि गोहोखौ हमथानो थाखाय बर'जों बर' गासै खौसे जालायनांगौ। मोनसे स्टेजाव नोंथांमोना जुदि बर' हारिनि साननाय दंथारोब्ला नोंथांमोना मोनसे स्टेजाव फैनानै खौसे जानो नाजानांगौ आरो जानांगौ। समस्त बर' रायजो राजाया बेखौनो लुबैयो जे खौसे जानानै बर'नि गोहोखौ, बर'नि थैजों बायना मोनबोनाय बिटिआरखौ माबोरै दैदेननांगौ, बे काउन्सिलखौ बर'नि थैजोंसो मोनबोनाय, बेखौ जोङो हमथानानै माबायदि बर'नि जौगानायखौ जोङो आवगायलांनांगौ। दिनै सायावल'सो बर'फोरजों गोदै सिं सिं खुरख'लांगासिनो बर'फोरखौ। गुबुन हारिखौ गोबां दिनै अननाय होदों। दिनै आं खावलायो बिटिआर सोरखारनिसिमबो जे खौसे जायो, बर'जों बर' मोनसे सोरखार दानो नाजायो आरो खौसेयैनो गोगोमै बर' समस्त रायजो राजाखौ लानानै गोख्रोङै जेन बिथांखौ नारसिननानै रन्जन दैमारिखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनानै प्रमद आरो गबिन्द फेरेंगा जायानो जा नोंथांमोना जेरैबायदि उदाङै दोङो, नोंथांमोना जेरैबायदि उदाङै दोङो, बिथांखौ जोङो बाहेराव दिहुनना लाबोनानै नोंथांमोनजोंनो खामानि मावनो लाफानो नोंथांमोनाबो हागोन। आरो नङाब्ला बिथांनोबो समाजजों गोरोबनानै बर' जाथिनि खामानि मावनो खाबुखौ होनांगौ। आरो समस्त बर' रायजो राजाया दिनै मैया जेल जोबथेसालियावहाय मैया जोबथा जेल होजानायखौ नुनानै गोबां दुखु फोरमायदों, गोसोआव बर' जाथिया गाबखांदों। दिनै जोंनि रोजा रोजा जिनाहारि जाबोनाय बर' जोहोलावफोर, बर' बिमानि गथ' गोमाजानाय, दिनै गावथार जानाय आर्मि पुलिसजों दिनै जिनाहारि खालामजानाय, दिनै बिथांमोननि थै आरो जिउआ दिनै ओरैनो दिनै जुदि खौसे जायाब्ला बेसेन गैयि जागोन, सिलिंखार जालांगोन। बर'आ आरो उनाव उथिफिननो माब्लाबाबो हालिया आरो हानायबो नङा। दिनैनि समाव जुदि बर'फ्रा खौसे जाया, दिनै आं बुङो सोरबा एबसु होन, सोरबा राजखान्थिनि BPF UPPL होन, सोरबा दिनै बनसु होन, एक्स NDFB होन, गासै जिथु UPPO होन, बर'नि जेसेबां आफादफोर दङ, जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, खौसे जानायनि सम जाबाय। दिनै जुदि जोंनि बर'नि रिजार्भेसन 6 सिडुल जिथु गोहो, बर'फ्राल' इलेक्सन गेलेनानै बे खुंथायखौ खुंनो मोनो, जुदि बियो जेनेरेल जालाङोब्ला गुबुन हारिया बर'नो मालाबाबो भट होआ। नोंनिहाय आंनि हा हुआ जुदि थांनानै थायाब्ला अबेयाव इलेक्सन गेलेगोन? गुबुन हारियाथ' जोंनो मालाबाबो खाबु होखाया आरो जोंनि जौगानायखौबो लुबैखाया। थ' बिनिखायनो आङो बर'नि जेसेबां दैदेनगिरि दोङो आरो रायजो राजा, नोंथांमोननि गोसोनि साननायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव होन बा नोंथांमोना गोसोनि खोथाखौ फोरमाय, बर' जाथिनि दैदेनगिरिफ्रा माबायदि जानायखौ लुबैयो। थ' आं बुंनो सानो जिखियानो जाया मानो, सिगां जिखियानो जालाङा मानो, दिनै बर'फोरा खौसे जानायनि सम जाबाय।
नुखाबाय आरो दिनै यां जेनेरेशनाव बर'नि मोनसे मोजां जौगानायखौ दिनै बर'खौ मोनसे मोजां लामाजों थांनायखौ दिन्थिनो थाखाय सोरबा उनाव बेबायदि बिर जोहोलाव बर'नि गेजेराव ओंखारबावनो हागौ दिनै मोजाङै जोंनि बर'नि लामाखौ दिन्थिनो फोरोंनो सोरबा दिनै फैनो हागौ सोरबा एबसुनि लिडारावनो होन सोरबा बनसुनि लिडारावनो होन दिनै बैसोरबायदि गोख्रों लिडारखौबो मोनसे समाव मा खालामगोन बेबायदिनो बन्दी खालामना दोनगोन जोंनि जातिखौ थेर बेथेर सिलिंखार खालामनो नाजागोन थ' बिनिखायनो आं बारा गोबाव खालामाखै बे भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाबाय जे बर' हारिया खौसे जानांगौ गावजों गाव फिसा फिसा खोथाखौ लानानै सोंखारिलायबाय थानायखौ दोनथ'नांगौ खौसे जानांगौ अनलायनांगौ खारन बर'आ दिनै नोंबो बर' राव रायलायो आंबो बर' राव रायलायो नङा होमबा थ' मोनसे थैनिनो जोङो फिसा आरो मोनसे हारि जोङो मोनसे हारियै जोङो थांना थानोब्ला जोङो आसामनिनो मोनसे ट्राइबेल हारिनि गिदिर जोङो मोनसे ट्राइबेल हारि जों दिनै लाथिख' जानानै दङ आरो लाथिख' जानायनि जाहोनानो जाबाय बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसे गैलाया गाद्दि नागिरो माखासे समाव थ' बे सान्थौखौ गाद्दि बै आंनिख्रुइ देरसिनाव थांगोन बै ओरै जागोन बेखौ साननायखौ दोनथ'नानै दिनै नोंनि आंनि गथ'फोरनि इयुन जोलैनि फिसौफोरनि साननानै मोनसे मोजां साननायखौ लानानै आवगायनांगौ बर' जाथिया खौसे जानांगौ आं बेखौ लुबैयो थ' आंनि भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होदो आरो आंनि बुंनाया गोरोन्थिफोर जादोंब्ला आङो निमाहा बिहरनाय थाबाय थ' गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय थ' जै बर' हारिनि जै